खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ 80थि उदांस्रि सान क'क्राझाराव फालिदों। क'क्राझाराव फालिनाय 80थि उदांस्रि साननि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो एमएलए शिउली महिलारि थामहिनबा बिसि फिसाया बाहागो लादों। 15 आगस्ट 80थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना क'क्राझाराव जिल्ला खुंथाया जायगानि सोरखार, गोजौ गेजेर आरो माल्टिपार्पस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जथायै मोनसे गिदिर हाबाफारि खुंनायजों लोगोसे फालिनाय जायो। गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया हादोरारि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बाहागो लानानै बिरहोयो आरो फोरबोआरि मान बावो। बाहागो लायो आसाम पुलिस एसएसबि नि सोद्रोमाफोर, हमगार्डनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फरायसुलिफोर एबा फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे आरोबाव माखासे रायजोफोरा बाहागो लायो। बे फालिनाय हादोर अनफावरि मेथाइ रोजाबो, मोसानाय दिन्थिफुंनायबो जायो, जाय हादोर अनफावरि आरो माहारियारि खौसेथिनि मोन्दांथिखौ बांहोयो। बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रिनि मोनसे गिदिर फोसावनाय। हिन्जाव गिबिखौ गारनानै हिन्जाव गदाय लायोबा खैफोद जागोन। साख्रि आवला गोनांफ्रा एबा साख्रि मावनानै न'खर खुंनाय सोद्रोमाफ्रा बेबायदि साख्रि आवला फिसायनि दान बान्थाखौ 20% दाननानै हिन्जाव गिबिनि एकाउन्टआव होगोन होननानै बाथ्रा बुंदों हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया, जेराव सोरखारि नङै खोन्दोनि साख्रि आवलानि बिथिङावबो बेबायदि खान्थिखौ बाहायनो आसाम आयेन आफादाव आयेन बानायनो थांखि लादों। उदांस्रि सान फालिनाय समाव गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय। दैबानाजों खहा खालामजानाय मोनथाम जिल्लानि रायजोफोरनि सार्थआव दिनै एमएलए अकिल गगैआ शिबसागर जिल्ला बेंगिरिनि मावख'नि मोखाङाव उखैहाब सोमावसारदों। दिनै फुंबिलि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम उखैहाब सोमावसारनाया जायो। गाहायै मोनथाम दाबिखौ लानानै अकिल गगैआ सोमावसारदों। बेफोर जादों 19 जुलाइ 2022नि गिख्रंथाव दैबानायाव खहा जाजानाय नखरफ्रोमनोबो 10 लाख रां खहा सुफुंथाय होनाय, दैबाना जानायनि गुबै जाहोनखौ नागिरनानै दायनिगिरिखौ साजा होनायनि थाखाय सिबिआइनि दारै नायबिजिरनाय, खहा जानाय मोनथामबो जिल्लानि गासैबो इसिं दाथायखौ बानायफिननाय। बे थांखिनि सायाव लानानै उकिल गगैआ सोमावसारदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। दिमा हासावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव जिउ गोमाबाय पुलिस मावख'गिरि नवज्योति दासआ। लाइसं आउटपस्टनि मावख'गिरिमोन नवज्योति दासआ शुक्रबारखालि मोनाबिलि समाव डिउटिनि समाव गोबारै खारनाय गंसे गारिया सौग्रावनायाव गोब्राब जोखोम जादोंमोन। पुलिस मावख'गिरिया लोगो लोगोनो हाफ्लं सिभिल देहा फाहामसालियाव लाङोब्लाबो डक्टरा जिउ गोमाबाय होनना फोसावो। पुलिस मावख'गिरिखौ सौग्रावनाय लोगो लोगो जाथाय जायगानिफ्राय खारखोमालांनो गारि सालायगिरिया। पुलिस मावख'गिरिनि न'आ अदालगुरिनि नलबारियाव। कुमारिकाटायाव गुलि गावग्लुंनानै दाखायथि खालामनानै धोन सम्पति लुथिनो थाखाय गोख्रों नाजादोंमोन। उदांस्रि सान फालिनो नागिरनायनि सानसे सिगाङावनो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव दाखायथि खालामनाय जाथाय सोमजियो, जेराव थांनाय हरनि समाव दाखायथिनि मोनसे ग्रुपआ मटर साइकेलजों फैनानै गुलि गावग्लुंनानै कुमारिकाटायाव साथाम फालांगिरिखौ गाग्लोबनो नाजानानै रां आरो धोन सम्पति लुथिनो नाजादोंमोन। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला कुमारिकाटा बाजाराव सरासति जुवेलारि दखान होनाय शंकर दास आरो बिनि फंबाय बिबेक दास बिथांमोना दखान बन्द खालामनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो न' साखाथियाव मटर साइकेलजों फैनाय साब्रै सिखावफोरनि हानजाया टारगेट खालामनानै बिथांमोननि रां आरो धोन सम्पति लुथिनो नारा नाथा नाजादोंमोन आरो नंखाय सिलाइ गुलि गावनानै सिगि सग' खालामो आरो आखायाव लानाय लहाजों बिसोरखौ मोदोमाव गोख्रों जखम जालायनाय बुयो, जायनि जाहोनाव शंकर दास आरो बिबेक दास सानैबो जोखोम जानानै मेडिकेलाव थिसननो गोनां जायो। बे जाथायनि उनावनो ओनसोलाव गोख्रों दावराव दावसि जानायनि उनाव दाखायथिफोरनि हानजाया जायगानिफ्राय जानगारलाङो। बेजों लोगोसेनो दान्दिसे समनि उनावनो कुमारिकाटा पुलिस बिफाना जाथायथिलियाव सफैयो आरो जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। मख'नाया गोनांदि तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव बेफोरबादि रां लुथिनाय आरो सिखाव खावनाय जाथायफोरा सम सम जाबाय थायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां।
बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।